जोंनि हासबेन्डनि नामा गिदियन बसुमतारी। जोंनि मोननांगौखौ दिनैसिमबो मोनाखै आरो फिसा सानै दङ, बेफोरखौ फोरोंनो बिराद खस्थ' जाबाय। जोंनाबो आंनि फंबाय सासे दंमोन 2002आवनो बिथाङा गावथारजादों आर्मिनि गुलिजों। खोनानो मोनदोंमोन सरकारनिफ्राय जों 5 लाख मोनगोन होनदोंमोन। दा बिथांमोना बुंनायल', जोंनो फ्राय होआखै। बेखौनो फोरमायनो सानोदि आं सारमोननिसिम, दा जोंहाबो हौवायानो मुंख्लं जानानै थांबाय। हारिनि थाखाय दिनै नांनानै जिउ जोबनानै थांबाय लाइफां बर'। आरो दिनै गावहा थैनानै थांबाय, दिनै आंहासो खस्थ' जानांबाय। दिनै फिसा मावरिया सानैखौ लानानै आङो जोबोर खस्थ' मोननानै दङ सार। जयन्त सारनिसिमबो आं निमाहा बियो आरो फेरेंगा सारनिसिमबो आं निमाहा बियो। अरायबो आंखौ नायनांगोन, मोननांगौ मोन्थायखौ होनांगोन। आरो प्रमद सारनिसिमबो आं खावलायो, साराबो आंनो मोननांगौ मोन्थायखौ अरायबो होनांगोन। फिसा मावरिया दङ, दिनै फरायगासिनो दं आंनि फिसा हौवाया, दा मेट्रिक होगोन सार। दिनै बिनि थाखायनो जों मोननांगौ मोन्थायखौ जोङो मोनथों होननानै सारमोननिसिम जों खावलायदों। जाहाथे जोङो हौवाया जोंना सोरबाबा थैबाय, सोरबाबा फिसा फिसौखौनो लानानै, सोरबाबा जोंनि लोगोफ्राबो बिदिनो खस्थ' भुगिनानै थानांबाय। दिनै सोरनिबा बिमा बिफाया नेनानै दङ, सोरनिबा बिमा बिफायाबो थैनानै थांबावबाय। दिनै सारमोनहा होगोन होनो दिनैसिम जों मोनाखै। मानि थाखाय सार? जेरैबाबो जोंखौ नायनांगोन, जेरैबाबो जोंखौ मोनफुंहोनांगोन, जोंनि गोसोखौबो गोजोन होनांगोन। जों दिनै सोरनिबा फिसानि मोननांगौ मोन्थायखौ जों नेनानै दङ। जेरैबाबो होनांगोन सारमोनहा अननानै। दिनै जोङो बिसिबां खस्थ' लानांदों, जोङो रायजो राजाया जोंखौ नुदों मेगनजों, नोंसोरबो नुदों सारमोनहाबो। जेरैबाबो जोंनि मेगनाव मोदै लानायखौबो अरायबो जाफुंहोनांगोन, अरायबो मोनफुंहोनांगोन। जों दिनै फिसा मावरियाखौबो जोङो हौवा थैनानै थांदोंबाबो जों आलाय सिलाय खालामाखै सारमोन। जों फिसाफोरखौ जों गजबनानै लादों। जों उफाय गैयैयाव हाबा जादों सोरबाबा, जों फिसाखौनो जों गजबनानै लादों सारमोन। जोंनि हौवानि सिननि फिसाफोरखौ जों गजबनानै लादों, जों फोरोंगासिनो दं खस्थ'यैबाबो। जाहाथे सारमोनहा जोंखौ नायफिना लासिनो, मुजुफुरा लासिनो, जाहाथे सारमोनहा जोंनिनो फिसाफोरनि फिसा थालांदों होननानै गजबनानै जाहाथे जोंखौ नायफिनो, जाहाथे अननानै जोंनो होफुङो। 5 लाख थाखाखौ अरायबो सारमोनहा जोंनो होनांगोन। नैबे थुक्राझार कमिउनिटि हलाव नुजाफैनो हानाय जोंनि मुंख्लं नखरनि गासै आंगो लोगो नोंथांमोन। जोंनाबो आंनि फंबाय सासे दंमोन 2002आवनो बिथाङा गावथारजादों आर्मिनि गुलिजों। दा बेवहाय जोङो न'खर हिसाबै, दादा भाइ हिसाबै जोङो बिराद अनलायोमोन। माने बेयाव जोङो खोनानो मोनदोंमोन सरकारनिफ्राय जों 5 लाख मोनगोन होनदोंमोन। दा बिथांमोना बुंनायल', जोंनो फ्राय होआखै। बेखौनो खावलायहरनो सानदों जोंनि बिटिआरनि CM आरो बेजों लोगोसे फेरेंगा सार आरो सावरायग्रा सार आरो गबिन्द सार, बिथांमोनहाबो जाहाथे नैबे जोंनि मुंख्लंफोरनि 1 बेखौ मोननो थाखाय जोङो सारमोनखौ खावलायहरनाय थाबाय आरो। जोंनि हासबेन्डनि नामा गिदियन बसुमतारी। जोंनि मोननांगौखौ दिनैसिमबो मोनाखै आरो फिसा सानै दङ, बेफोरखौ फोरोंनो बिराद खस्थ' जाबाय। ओमफ्राय दानि सरकारखौ खावलायो आरोखि, बेनोसै।